बयफोरनि लाइन मारियासो देखानाय नेকি हा गद जासो बेलेगत जा हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे आङो साहा लोंनोसै आरोना साहा माने लेमन टि साहा लेमन टि साहा जे जानाखि नोंथांमोननि गेजेराव जे आपडेट लाना फैलायबाय जे नोंथांमोना बे आपडेटखौ गोबाङानो नुबाय जानो हागौ आरो गोबाङा नुवाखैबो जानो हागौ जे आं बे आपडेटखौ फेसबुकनिफ्राय मोन्दों जे सानै हौवासानि उनाव सानै हिन्जावसा जे बिथांमोना जे बे स्कुलाव जे स्कुलनि रुमाव जे गेजेर गेजेर फैबाय थायोनो जे बेवहाय दरजाबो गैया माबो गैया जे बेवहाय गेजेर गेजेर फैबाय थानायाव जानाखि बिथांमोना मिथिदोंमोन जे बिथांमोना जे नायनो फैदोंमोन जे नायनो फैनायाव जे बिथांमोनखौ नुबाय जे बिथांमोनखौ जे हौवासाफोरखौ जे सुबारनानै जे थिनहरबाय आरोना नोंथांमोना थाबैनो थां बे जायगानिफ्राय होननानै जे मा जाबावगोन ना जे जरा जरा बेरायनायनि महाव मा खालामनो नागिरो आरोना जे मा बुंबावगोन जे बेबायदि जे न'फोराव खालामबा मानिया खालि जे स्कुलाबो बदनाम जायो माबाबो बदनाम जायो आरोना जे जोंथ' मा बुंबावनो जे बिथांमोनाबोथ' इन्जय खालामनो नागिरो आरोना इन्जय खालामनायनि गेजेरजों हमजायो आरोना जे बिथांमोना हिन्जावसाफोरा बर'सो ना मा बेखौ मिथिथ'ला आङो जे हौवासाफोराबो मा बेखौ मिथिथ'ला जे सोरबाफोर मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय आरोना जे बेबायदि जानो नाङा आरोना जे बिनिखायनो जे नोंथांमोना एसे साबधानै था मानो बेबायदि खालामनो नागिरो जे हमजायो बदनाम जायो बयबो ससियेल मिडियायाव हगारना होयो नोंथांमोनखौ बिनि उनाव मिथियो जे आमुका तुमुका बेबायदि जाबाय माथोलै होननानै बिनिखायनो नोंथांमोना साबधानै था नोंथांमोना आपडेटखौ नायलांदो आरोना बयफोरनि लाइन मारियासो देखानाय नेকি हा गद जासो बेलेगत जा ओइ कत গৈছে এপিনিয়া কত পড়ায় তোমাকে কত পড়াইছে কত পড়াইছে কত পড়াইছে কিলে কোৱা নাই কত পড়াইছে কোনটো গাঁও কোন গাঁৱত পড়াইছে ওই কত পড়াইছে আরে কি মুখ চুপি কি এনে দাদা তহঁতি তো স্কুল বোলে নাজান নাকি গাঁৱৰ মানুহ মাতিম নাকি এতিয়া কি সৰি তো স্কুল বোলে জানিব লাগে এনে বেলেগত যা বেলেগত যা কি হৈছে নহ'লে এতিয়া গাঁৱৰ মানুহ মাতি পেলাই ঠিকছে পিটাই দিম আমি মানে দূৰৰ এনে কিবা কৰিব আহিছোঁ মানে এতিয়া চাব আহিছোঁ কি চাব আছে ইয়াত বহি পিনি লাইন মাৰি আছে দেখা নাই নেকি হা তহঁতি ক'ৰ পৰা আহিছে এতিয়া মা দেউতাৰ নাম্বাৰ দে ফোন কৰিম দে ক'ত গৈছে ক'ত গৈছে জানিব লাগে এনে কিয় আনিব ইয়াত আনিব লাগে হা আৰু দিম নেকি ইয়াতে চাব পাই নেকি ইয়াৰ পৰা জলদি ওলাই যা যা নহ'লে মাৰিম ওলাই যা ইয়াৰ পৰা মিনেকশ্যন ইয়াৰ পৰা ওলাই যা নহ'লে আৰু মাৰ খাবি सेंग्रा सिख्लाफोर लोगो मोनफैदोंमोन आरोना गुबुन बाहेरानिफ्राय फैनानै माने इयाव लोगो मोनफैबाय थायो माने स्कुलफोराबो जेबो दरजा सरजा जेबो गेट सेट गैया नालाय बेनिखायनो लोगो मोनफैबाय थायो आरोना जोङो मोनाबिलियाव बेरायनो फैनायबा जों नुनानै हमनाय जादों आरोना बिसोरो माने लोगो मोनफैबाय थायोनो